दावखाया माब्लाबाबो दावराय जानो हाया बे बाथ्रा बादिनो बर' हारिनि सना हारिमुनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय मोसानायजों गुबुन हारिखौ टिभियाव मोसानाय दिन्थिफुंगासिनो नाथाय खाब जायाखै। बर'फोरा बैसागु बोथोराव गावनि हारिमुनि गाननाय जोमनाय मोसानाय दामनाय देनायजों गोबां बर' गामि गामि रंजागासिनो दं। नाथाय फारसेथिं गुबुन हारिया बर' हारिनि हारिमुनि गाननाय जोमनाय मोसानाय दामनाय देनायजों जाबादाजा टिभियाव दामना मोसागासिनो दं। थामहिनबा बर'नि हारिमुजों टिभियाव मोसानाय दिन्थिगासिनो दं। नोंथांमोना दा बे भिडिअआव थारैनो नुनो मोनगासिनो दं। बर' हारिखौ फल' खालामदोंना बर' हारिनि हारिमुखौ सिख'नानै लानो नागिरदों? बे समाव नोंथांमोना मा बुंगोन? बे हाबाखौ बर' हारिमु आफादा नोजोर होदोंना? गावनि सना बायदि हारिमुखौ गुबुन हारिया सिख'नानै लाङोब्ला एबा उल्थां फाल्थां खालामनानै टिभियाव दिन्थियोब्ला बियो मोनसे बर' हारिमुखौ गेदेरथार मानहानि खालामनाय जागोनखौ बुंनांगोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।